তিনি চিনিও খুমুলুংনি মোটর স্ট্যান্ড নখলাও প্লেনারি সেশন হাইকেবা কনফারেন্স পুইলানো চিনি বুবাগ্রানো হামবাই মারিও যে তিনি ও জাগাও সারা ত্রিপুরানি চিনি ত্রিপুরা মথানি লিডার্स रकनो थानसा खायै कक साबनानै बागै अमहायखे जोंनो स्टेज रक साकलम ख्लायै फेन लाइट रक रिमानि बागै दिनैनि प्लेनारि सेसननि खरक बा प्रेसिडियाम सिनि सार विजय कुमार रांखल सार बुधु देबबर्मा सिनि सार मनिन्द्र रियां नरेन्द्र देबबर्मा सिनि मेडाम पवित्र भक्ति जमातिया बनकारिबो तिनिनि अ कक्साब बुं पान्दाव फाइसक पाइजाक चिनि बरम गोनां लीडर ऑफ अपोजिशन सर अनिमेश देबबर्मा तंगो चुंबाई चिनि लगिओ सिनि TTAADCनि बरम गोनां चीफ एग्जीक्यूटिव मेम्बर पूर्णचंद्र जमातिया तंबायो जतो EM रक ते जतो आनी कलिग MLA MDC ते एक्स EM एक्स MDC रक बनकारिबो चिनी YTF TWF TEF TCF ते TISF नि जतो प्रेसिडेंट रकनो ते जतो आदंग रकनो चिनी त्रिपुरा मथानि जतो डिस्ट्रिक्ट लेवल ब्लॉक लेवल विलेज लेवल नि जतो लीडर्स रकनो तिनिनिओ कॉन्फ्रेंस आनी खाकसांगमा हामजाक मुं याफारै आं नरकनि बिसिकांगो कक्ताचा थाइनै नारकनाय आं पुइलानो चेंना मुचुंगो जेहेतु तिनि अजागा कॉन्फ्रेंस जो तचिनि त्रिपुरा मथानि लीडर्स रक फाइसक पाइजाक आबोनि बागै आं पुइला जों बाहायके लीडरशिप खालायनाय लीडरशिप तामो आ विषय आं खिसा सानानै मुचुंमानि हिंका अमनो जों आगिनि सिमिनि नुखा त्रिपुरा हाव गोबां पलिटिशियन पलिटिक्स खालायमानि नुखा किन्तु लीडरशिप जों खूब कम नो नुकजागो एमनकि जों लीडरशिप नो जों नुगियासै हिनि मानो कारण लीडरशिप उनका कायसा समाज नो लीड खायनानि लीडरशिप उनका चिनी सोसाइटी नो नेक्स्ट जनरेशन तामंगनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै तामो खाय कलांगनाय ओ नेक्स्ट जनरेशन नि बागै जे वानसुकनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै जे सामुं खलायनाय बसे ओरिजिनल लीडर पलिटिशियन बाय लीडरशिप फेलायो कारण पलिटिशियन जरा पलिटिक्स खलायनाय बरक हंखाय आं नेक्स्ट इलेक्शन बाहायखाय कोप्लायंनाय आं इलेक्शन बातायै कोप्लायंगै बाहायखाय आं चियारो आचुगै ओ सोसाइटी नो समाज नो रूल खायनाय आबनो पलिटिशियन नि वानसुकमुं फियावा बट लीडर हंखाय नेक्स्ट जनरेशन नि बागै से वानसुगो कारण जों नेक्स्ट जनरेशन सिनि तिप्रासारक नि नेक्स्ट जनरेशन तामुंनाय आबोनि बागै वानसुकनाय के लीडर जेमन उदाहरण चिनी बुबाग्रा नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुगिया चिनी बुबाग्रा नेक्स्ट जनरेशन नि बागै से वानसुगो ताखुरा बुखुरक बो जुदिनो नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुकांखाय बो तिनि एसेम्ब्लियाव बासाबै तिनि डेपुटी CM ओंगै मानखामुं बो पलिटिक्स नि बागै वानसुगिया बो नेक्स्ट जनरेशन चिनी सोसाइटी चिनी समाज
sini Tiprasa next generation bahai kai tongnai omo wan sumani bagai tini bekha kuar bai kai sini Tiprasa dofani bagai boni jini rang pusai bai kai tini sini Tripura hawa leadership tamunohin lai thangnai sal ni chini je politician rokno phunugui rika nijini bai thangni rang puisa bai kai o Tripura hani Tiprasarog no bahai kai muthangnani o muthangthani tinini o salo jongno je omo hai kai sakolom ribani tini shudu o khumulung modesteno simia takor buhurok chini bubagrani je tini oro saya tangjak fan ni nobar chawi tongo jong tini o fan ni nobaro LED light thepajago jong o jaga sakolomok chiri khogoi kok sawi tongi mano o jaga jong aram khai chini leaders ro kok sakangkai o kok no jong fan ni nobar chawi no aram khai tongi mano bubagrani naharmung shudu o modesteno tini saya rinania bubagrani naharmung sara Tripurani Tiprasarog no omo hai khai bini saya o toni oi thanda jaga o toni nani muchungo chini bubagra aboni bagino jong tini nugui mano bini naharmung bini samung bo tini TTADC o khoroksa adongoi khoroksa MDC ing tongnania bo tini CM ngai asugoi tongoi man khamu kintu tini tangai asugya karon kaisano bini naharmung next election ya bini naharmung next generation next to jong bahai kai banchiwi thana o hawo and next generation ni bagai samung no chini greater Tripura land o greater Tripura land bai no chini Tiprasarog thangna tei thangya jongoro sanani muchungo shudu Tiprasani bagai simia chini ADC amchayo chini Hindustani বাইরাও আছেন আমাদের এডিসিতে আমাদের মণিপুরি বাইরাও আছেন আমাদের মুসলিম বাইরাও আছেন আমাদের বাঙালি বাইরা আমাদের যেটা আমাদেরকে ত্রিপুরা সিটিজেনশিপ ফোরাম বানিয়ে দিয়েছেন আমাদের বুবাগরা সবাইকে নিয়ে আমাদের বুবাগরা চলতে চায় আমাদের বুবাগরা শুধু ত্রিপ্রাসাদের নেক্সট জেনারেশনের জন্য নয় আমাদের এই মহারাজা নেক্সট জেনারেশন সারা ত্রিপুরা ত্রিপ্রাসা এবং এখানে আমাদের এডিসি এরিয়াতে যারা মুসলিম মণিপুরি হিন্দুস্তানি বাঙালি বাইরা আছেন সবাইকে নিয়ে নেক্সট জেনারেশন যাতে ভালো হয় সেদিকে চিন্তা করে সেই জন্য আমাদের বুবাগরা কাজ করে চলছে जों तामुनुक ताखुरा बुखुरक जों लाई थांनाय सालनै सालथाम सिगांसे चिनि बाजेट अधिवेशन पायो सारा त्रिपुरानि बाजेट बजागा त्रिपुरानि एसेम्ब्लिओ ताबुक त्रिपुरानि एसेम्ब्लिओ चिनि त्रिपुरा मथानि MLA खरक बुसुक 13 जना साबो बिरोधी दल आचुकजाक त्रिपुरा मथा त्रिपुरानि इतिहास अमन पुइला कायसा आंचलिक राजनैतिक बदल एसेम्ब्लिओ थाङै बिरोधी दलनि चेयारो आचुगै मानु साबनि जारै शुधु चिनि बुबाग्रानि जारै बुबाग्रा तंमानि बागैनो जों तिनि 13 जना MLA एसेम्ब्लिओ बिसिंग हाबै चिरि खगै चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मारिना हिनि चिनि MLA रक जत्तो साजाक ताखुरा बुखुरक नंनि जे बुद रि रहरमानि नरक जे चिनो इलेक्टेड सिनामै MLA सिनाम रहमानि आबो मागना थांगिया जों खरां तिसावै दंग ताखुरा बुखुरक नरक बो थानसामा दंनाय चिनि लिडारशिप नि बिसिंथै चिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंथै चिनि नेक्स्ट जेनारेशन जे जों मोथांनानि बागैसे सामुं खलायलाय दंमानि आमो जों चिनि मकल बसिकांगो स्राय स्रायकै मारि नुकजागै दंग ताखुरा बुखुरक ओ मारिनो जों बसिकांनि सालो तेबो फलगै तलां थानानि बागै अजिनि जे ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि कक जे जोंनो कोट खायसा सावैरि माने चिनि बुबाग्रा अबनो जों फलगै तलांनानि बागै नों आं जत्त लिडार्स खरक साबाय ते खरकसा ताखुरा बुखुरक मुइतु नारक दे खरक साबाय ते खरकसा बेलायदो इम्पोर्टेन्ट कक थानसा मा तंनाय कम्युनिकेशन मा तंनाय हामजाक लाइमुं मा तंनाय खरक साबाय खरकसा कक थानसा अंका अंकाइसे खा काइसा अंका अंकाइसे कम्युनिकेशन काहाम अंका अंकाइसे जों चिनि पाब्लिक चिनि त्रिप्रासा चिनि लुकुरक्तो चिनि बरक रक्नो जे बरक रक हामजागै जोंनो बुथ रिउइ रहरका MDC EM MLA सिनामका जों बरकनो काहाम सार्भिस रिउमानाय ताखुरा बुखुरक फियाबा जों जदिनो
তিনি বুবাগ্রা নিজে টিপ্রালেন ও যে সানलाइमानि अमना लेरजागै जों दिनै তিনি BJPo थांगा हंकाय जों তিনি যদি CPMo कांग्रेसो যদি थांगा हंकाय सिनि महाराज हाया रि तंमानि जोंनो जे सामपिलि रिउइ तंमानि आमनो जोंबो मर्यादा मारिनाय दाखुरो बुखुरो তিনি नुगो त्रिपुरानि एसेम्बली 27,600 कोटी सामथिं बाजेट खालायो सारा त्रिपुरानि बागै एडिसिनि बागै बेसे बाजेट खायका मात्र 672 कोटी टाका ते बाकी खाय आमरनो जों मासिनाय जों बार सोंका जोंनि एलओपिबो बार सोंका तामनि बागै 672 जों जे जागावो 31% जोंनि बर'ग्रग एडिसि आमचायाव दंगो जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रिनानै खालायो उसिगाङाव लास्ट विधानसभा आदिनो एग्रिकालचार मिनिस्टार रतनलाल नाथ साव आरो एडिसिनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दप्तर जेबन एग्रिकालचारेल ट्राइबल वेलफेयर ARDD फरेस्ट इंडस्ट्रीज आमति हाइकाय गोबां मा दप्तर अ दप्तरो रां सिरि तिप्रासारगनि बागै खाथियैना रगजागो इनका आ रांखाय नंनि रांनिया देबा हिनिसाव इनका समय करै सिंनानै हिमपानो समय मानया आं सोंनानै नाय माने मुचुं माने का अमनो इनका आमते हिकायबा म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन ने बागैबो तो रां हाजार कोटी संरक्षण खायबंनि बागैबो आलादा बाजेट खालायजाक बले मोहनपुर जिरानिया म्युनिसिपालिटी काउन्सिल नि बागैबो आलादा रां खालायजाक बले इनका आबोखाय नरक मानिया देबा इनका जोंखायचिनि बागै साका हंखाय सब समयनो बेरा रिजाक इनका बंनि इनकाय जतनो ठीक अमरंनो नुगुइ जों साइमान तंफानसे दिनै त्रिपुरा हानि तिप्रासारग जतनो बुजगै मानिया ताबुकबो BJPo काहाम साख्रि माननानै बागै बसानो साख्रि नानै बागै जों BJPo जयनिं खालायमानो गोबां पत्र पत्रिकाव ससियेल मिडियानि बिसिंथै जों नुगै दङ दाखुरो बुखुरो तामो खायनाय निनि बसा चाप्रासिङै निनि बसा फर्स्ट क्लास साख्रि खाय जेफ्रो वान जाय अफिसार बाय मुसुखिनि कुरि जागानो आजराव नों बियां थानाय दाखुरो बुखुरो आमनोसो जों मावान सुंनाय ब्ले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अम हाय तंगै इंलायाखो अम हायखाय जों तंगै सुगलायाखो जों बुय हायखायै जों पावारनि बागै राजनीति खालायलाय इंलायाखो जों सिनि तिप्रासानाव मोथांनानै बागैसे जों तिनि अ दफानाव मोथांनानै बागैसे सिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपसे जों सामुंमा तांलायनाय आकगनो जों सिनि लुकुरगनो मा बुजगलायनाय ताखुरो बुखुरो गोबां मा एलिगेशन खालायो सिनि तिप्रामथानि लिडारशिपनि बिरुद्धे रांसावो गोबां मा जागावनो करापशन आरो सिनि एडिसिओ रांसेरो हरमानि करै कर्मचारी रंना बेतन दिनानै बागै पर्यन्त आन्दोलन रग मा खालायलायो राज्यनि कर्मचारीनि बेतनखाय 1 तारिखआवनो हाबै थाङो सिनि एडिसिओ साख्रि खालायनो 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके सिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नङै माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगेवनो जों डेभलपमेन्ट नंनानै थांका हंखाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि तंमा जरा अ बुबाग्रा लगिरि तंमा जरावो जों जत लुकुरगनो मा बुजगलायनाय तिनि जे अर फायनाय जत लिडार्स आं कयनानै मुचुंगो जों फायदि हामजाक माने बिसिंथै जों जत खरकसा बाय सुबासु खायलायनो शुधु सरि हामियांका अंकाय खरकसानो थां सुबाय रैखा जे कोनो नगद थैका अंकाय बनो थाङै सुबाय रैखा आमो तो काहाम कगनो आबुनि लगे जे लुकुरक सिनि कामि बिसिङो विलेज वाइज वार्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रगनो आनी कगनि परे ते बाकी लिडार्स सब गोबां मा कगना रोंनाय नरनो हयतो अम हायके जतनो ब्लाब खाय कायसा खाय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट नो जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट नो नरक अर सैतलाङै जेफ्रु सानानि बरकनो आजराव नरक बरकनो आ पॉइंट रगनो सावै खनारेदि सिनि बुबाग्राबो सानाय बुबाग्रानि आ पॉइंट रगनोबो कारण म तिनि
তিনি আসুगलायखा मिटिं पाइथाङा तिनिनो पाइखा मया जों खोनाबो दंनाय अरो तिनि अरो जोंनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि बेबस्था खायनाय खोना जरा जों अरो जागा जोंनि कनफारेन्स जोंनि कक्साब लाइमुं पान्दांनाय ताखुरो बुखुरो नरक जत अ पेट न बय जे मानमानि आबनो जप्न खाया कय सुयै तलांदि पॉइंट रकनो जों पाब्लिक रकनो मा बुजक नाय तिनि जे चिनि बुबाग्रा आमसे खरस खायै नरनो पेट रियो अ जागा बेग रियो अमाहाय रिसा रियो अमाहाय जों ततरा रिजागनाय रियो तामनि बागै रि हिंखाय जों फायदि थानसांलायदि जों अ थानसानि मारिनो त्रिपुरा हानि जत तिप्रासारग न जत लुकुरग न जों अककनो बुजक थं हिनिसे जोंनो बुबाग्रा अमाहायखाय बिनि बायथांनि रां पैसा बायखाया कय तबो गोथां तंसाक्सिनि तिप्रासाराव मोथां देमानो अ साइतक मुंनो नों आंबो बुबाग्रा हायखायनो मा साइतक नाय ब साइचुं साइतक मा बाया ताखुरो बुखुरो नों आं बेबागनो जों मा साइतक लायनाय आं आनि कक आसो कलक सालिया जेसक साका आबसोंनो नरकबो जदि नांजागै तंखाय कयेकटा पॉइंट सिनि लोकरकनो बुजक दि ते जत अर फायनाय आनिस्लाय अक्रा साक्रानो खुलुमुं याफारै ते आनि साकसालायरकनो खाकसांमा हामजाक मुं याफारै ते चिनि अर लिडार्स बुबाग्रानो खुलुमुं याफारै आं नरनो जतनो हामबाय सानै आं बुबाग्रा आयुगलक थं ग्रेटार टिप्रालेन दाक्तिनो मानथं ते चिनि तिप्रासा दफा मुथांजाक सिथं जतनो हामबाय खुलुमबायका।